Kristoni onzagra लोगोफोर तो गिबिसिन थारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे दायो जायफ्रा आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै दिनैनि बे मोनसे गोदान कमेन्ट भिडिअआव साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोननिसिम दिनै मोजां सुजुग सुबिदा मोननायखाय आरोबाव सासे आंनि भिडिअखौ नायगिरि बा आंनि भिडिअखौ मोजां मोनग्रा सासे बिथांनि कमेन्ट भिडिअ नोंथांमोननिसिम आं गिबियावनो लानानै फैबावलायबाय। तो बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायनांगोन। ओमफ्राय दिनै बेल' नङा, नायखांनायनि उनाव बिथांनि जे कमेन्ट बे कमेन्टनि गेजेरजों मा मोनसे मिथिनो मोननायखौ मिथिनो मोनगोन, सोलोंनो मोननायखौ सोलोंनो मोनगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं मिजिंथि हरबावदों आरोखि। तो अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव गोबाव खालामा लाबानो सोर बिथाङा आंनो बे कमेन्टखौ हरदोंमोन थांनाय समफोरावहाय दिनैनो लेट जाबायमोन अब्लाबो आङो बे कमेन्टनि भिडिअखौ दिनै आं लानानै फैबाय। तो बिथांखौ आङो नोंथांमोननि गेजेराव सिनायथि होनो नागिरदों बा सानदों आरो बिथाङा आंनो मा कमेन्ट लिरनानै हरदों बेखौबो नोंथांमोननो आङो फरायनानै खोनासंहोनो सानबाय। अब्ला बे समाव आं खोनासंहोनि। तो बेनो जाहैबाय जोंखोल बसुमतारी। बिथां जोंखोल बसुमतारीखौ आङो बे समाव वेलकाम खालामो आरो जुदि बिथाङा आंनि बे भिडिअखौ नायलांदोंब्ला बा नायसनदोंब्ला जोबजासे नायलांगोन होननानै मिजिंथि हरबाय। तो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला फै जों खोनासंनि बे जोंखोल बसुमतारीया आंनो मा कमेन्ट हरदों। आङो जेसेबांनाखि आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दं आङो फरायनानै खोनासंहोनि। तो बिथाङा आंनो बेबायदि मोनसे कमेन्ट भिडिअ लिरनानै हरदों। बिथांनि कमेन्टआनो बेनो जाहैबाय, हा सिमना बारायनायनि सोमोन्दै कन्टेन्ट लाबो ब्रादार ना मा होनदों गुसुं कमेन्ट हरदों। मा हा सिमना बारायनायनि मोनसे कन्टेन्ट लाबो बा मोनसे भिडिअ लाबो होननानै आंखौ बिथां जोंखोल बसुमतारीया आंनो बे कमेन्टखौ हरदों बा रिक्वेस्ट खालामदों बिनि सायाव भिडिअ लाबोनो थाखाय। तो अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आङो बिथां जोंखोल बसुमतारीनि जे कमेन्ट बे कमेन्टनि फिननायखौ जों ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलनिफ्रायसो आं दिनै होनो सानदों। आरो दिनै बेल' नंबावा, आरो दिनै गोबांथार दिनै आंनियाव कमेन्टफोर दिनै सफैनानै दंबावो। आं हानायमानि सम मोनबानो आङो लासै लासै बिथांमोननि कमेन्टनि भिडिअखौ आं दिनै लाबोबाय थागोन जेब्ला आङो सम आरो सुजुग सुबिदा मोनो। अब्ला फैदो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गुबै पइन्टआवहाय। तो बिथां जोंखोल बसुमतारीनिफ्राय जों दिनै मिथिनो मोनबाय जे हा सिमना बारायनायनि सोमोन्दै माने बिथाङा मिथिनो लुबैदों आरो बेजों लोगोसे ना बिथां जोंखोल बसुमतारील' नङा होननानै आं सानो जोंनि गोबांथार ख्रिस्टियानफोर बा ख्रिस्टियान नङैफ्राबो बा जोंनि गोबांथार बिमा बिफा सेंग्रा सिख्लाफोर दिनै जों बेखौ मिथिनाया खुब गाहामथार होननानै आं सानो। आरो अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोना बे बाथ्राखौ मिथिखागौ, बयबो दिनै बे बाथ्रा आरो बे डायलगखौ दिनै मिथिखागौ। मा होननानै मा डायलग बियो? हाया थैयो नाथाय सिमनाया थोआ ना। दिनै बे सिमनाखौ लानानैनो देशजों देशबो दिनै जुद्धबो दिनै जायोना, वार जायो, कान्ट्रि टु कान्ट्रि दावहाबो दिनै जानो गोनां जायो। आरो दिनै देशल' नङाना, मोनसे देशनि सिङाव थानाय हादरसाफोरनि स्टेटजों स्टेटबो दिनै हा सिमनाखौ लानानै बाउन्डारि बा बर्डारफोरखौ लानानै जोंनि गेजेराव दिनै बुलाय सोलाय दिनै दावहाबो जायो। आरो दिनै बेल' नंबावा, जों गामियाव थानाय रायजो जानायफोरनि गेजेरावबो ना हा सिमनाफोरखौ लानानै जोंनि गेजेराव गोबांथार गुलाय गुजाय दावराव दावसि नांलाय खमलाय जोंनि गेजेराव बियो फैयो। बियो दिनै माने एकदम प्रेजेन्ट स्टेशनाव बे जाबाय थानाय मोनसे घटना आरो बेखौ जों दिनै सोलोंनानै लानाया गाहामथार। आरो दिनै बेल' नङा, अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंनि हा सिमनानि बेलायाव ओरैबायदि जालायोना, आंनि थाखाय बेनो राइट नाथाय बिथांनि थाखाय बे राइट नङा। मोननैनि गेजेराव ना
सासेजों सासेना बेनो थिग हा सिमनाया नाथाय सासेनि थाखाय बियो थिग नङा आंनियाव बारा फैबाय बा बिनियाव बारा थांसनबाय बेबायदि दिनै जाज्लायो आरोखि हा सिमनाखौ लानानै मा गोबांथार समाव मा जाबावो बुथारलायनाय जाबावो ना मेल मिटिं दिनै जाबावो अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बेखौ खुद आं हानाय निजिसह बेनि सायाव एक्सपिरियेन्स दिनै दङ आरोखि ना ओरैबायदिबो जायो जेनेबा आं साना गोदोनिफ्रायनो बेनो दङ बेनो राइट नाथाय सासेया साननोसै सिदा खालामनांगौ जायाखै बेबायदि साननोसै आरोखि दा नैबावहाय मानिज्लायबासो मानिज्लायबाय मानिज्लायाबा दावराव दावसि नांलाय खमलाय हादरसानि बेलायावबो देशनि बेलायावबो ना न'खरजों न'खर रायजो जानायनि बेलायावबो दिनै बेबायदि जायो आरोखि थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला फै जों ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला बे हा सिमनानि सायाव मा बुंदों जों दिनै बेखौ मिथिनानै लानि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव फै जोंनि गोथार बाइबेलनिफ्राय जोङो फरायनानै जों खोनासंस्लायनि आं फरायनानै खोनासंहोग्रोनो सानबाय गिबियावनो गोजाम रदाइनिफ्राय हुदा बिजाब 10 बालाबनि 14 सिरि Deuteronomy chapter 19 verse 14 so dear friends there is written like this the word of God बेबायदि बुंदों नै बाइबेलावहाय फोरबो नोंसोरनि इसोरनि नोंसोरनो गथायनाय देशआव नोंसोरो सिगाङाव फसंखानाय गाव गावनि हा हुनि सिमाखौ नागारनानै गावनि फारा पुरुषनि हा सिमानि थिङै नारलांनो नाङा खोनाबायना खनसेबाव फोरबो नोंसोरनि इसोरनि नोंसोरनो गथायनाय देशआव नोंसोरो सिगाङाव फसंखानाय गाव गावनि हा हुनि सिमाखौ नागारनानै गावनि फारा पुरुषनि हा सिमानि थिङै नारलांनो नाङा थ' आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारै खोनाबाय हुदा बिजाबनिफ्राय ना मा होननानै बुंदों जे देशखौ इसोरा जोंनो होखाबाय ना जे जायगाखौ इसोरा दिनै जोंनो होखाबाय ओमफ्राय आरो बेल' नङा आरो सिगाङाव जे फसंखानाय जे सिमना खालामखानाय ना हाफोरखौ दिनै जोङो सुनानै सिदा सिदा दिनै जों सिमना खालामो बे सिमना खालामखानायखौ नागारनानै माने गावनि फारा पुरुषनि गावनि उसुं खाथिनि हा सिमनानि थिङै नारलांनो नाङा होननानै बाइबेला दिनै जोंनो बेखौसो दिनै रिक्वेस्ट खालामदों जोंनो दिनै बेखौसो फोरोंदों नाथाय दिनैनि बे मुगायावहाय आं दहाय एसे गिबियाव बुंबाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मा होननानै बुंबाय मोनसे डायलग दं बे डायलगा बेनो जाहैबाय हाया थोयो नाथाय सिमाया थोआ नाथाय मा सिमनाया थोआ नांदेरबावगौ दिनै जानानै फैयो नाथाय बेखौ बाइबेला ओरैबायदि बुंदों आरोखि ना गोदो जे बिमा बिफानि आमोलाव बा गोदो जे देशआव जे सिमनाखौ थिग खालामखाबाय गावनि फारा पुरुषनि गावनि उसुं खाथिनि मानसिफोर बा गावनि हादरसानि गावनि देशनि उसुं खाथिनि मानसिफोरनि बेबायदि गावनि सिमाखौ दोननानै गुबुननिथिं बारायलांनो नाङा होननानै बाइबेला दिनै जोंनो बेखौ फोरोंदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै जोंनि बेलायाव दिनै बेबायदि मानसिफोर थायोना जोंहा दुर्बलताफोर थायो एसे बारायहरनोसै ना नाथाय बारायनानै मा मोननो जेबो मोना बेनि सायाव मा जागोन गन्डगोल जागोन नोंथाङा मा बेसे बारायनो हानो ना एसे आधा फुटसो बा 1 फुटसो बेफोरबायदि बारायनो हागौ नोंथाङा ना थांखोरसेसो नाथाय बेखौ बारायनानै नोंथाङा जेबो उन्नति जानाय नङा जोङो दिनै जेबो उन्नति जानाय नङा बेनि जायगायाव जोंहा लस आरो खहासो दिनै जागोन अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर आरो इसोराबो दिनै बेखौ हामजाया आं मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनोसै आरोबाव बेखौ मोननो हागोन जों ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलनिफ्राय बोसोन बिजाब 22 बालाबनि 28 सिरि बेयाव बेबायदि लिरदों Proverbs chapter 22 verse 28 बेयाव बेबायदि लिरबावदों गोजाम सिमनाखौ जेब्लायबो दाना जेखौ नोंनि बिफाफ्रा थिक खालामखादोंमोन गोजाम सिमना
all boundaryखौ माब्लाबाबो दानार जेखौ नोंनि बिफाफ्रा थिक खालामखादोंमोन माब्लाबा समावनो जोंनि बिफाफ्रा थिक रोखोम सुनानै गालांखायो आरोखि ना सिमाफोरखौ थिक खालामनानै गालांखायो नाथाय मा समाव मा जायो समायथे जेब्ला जोंनि बिमा बिफाफ्रा गोमालाङो थैलाङो बेनि उनाव जों फिसाफ्रा गोदाव सोराव ना माब्लाबा समाव खेंख्रा खेंख्रि बारायफ्लांगोन माब्लाबा समाव बायदि रोखोम खालामफ्लांगोन बेफोरबायदि जायो आरोखि ओंखायनो बाइबेलाव बेखौ जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेलाव बुंबाय जे जेखौ नोंनि बिफाफ्रा थिक खालामखादोंमोन बेखौ माब्लाबाबो मा खालामनो नाङानो नारनो नाङा बा दानार होननानै बाइबेला दिनै जोंनो बेखौ फोरोंदों जों ख्रिस्टियानफोरनो जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ मोनबाय नाजावबाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बे बाथ्राया जों ख्रिस्टियानफोरनि थाखायल' नङा आरो बे बाथ्राखौ खोनासङोब्ला गुबुनफ्राबो ख्रिस्टियान नङैफ्राबो एनायनो हेल्पफुल जागोन होननानै आं सानो थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आं दहाय एसे गिबियावनो होनबाय ना माब्लाबा समाव हा सिमनाखौ लानानै जोङो थैलायनांगौ जानानै फैयो मेल मिटिं लिंलायनांगौ जानानै फैयो सासेया साननोसै गोदोनिफ्रायनो बेनो दङ बेनो थिक आरो सासेया साननोसै थिक नङा बै साइडजों हाबब्र'हैबाय बै साइडजों बारा जाबाय बेबायदि जानोसै आरोखि ना बेखौ लानानै दावराव दावसि दिनै जानानै फैनोसै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बाइबेला दिनै जोंनो बेखौनो फोरोंबाय जेखौ नोंनि बिफाफ्रा थिक खालामखादोंमोन बेखौ दानारसो होननानै बुंदों बे खेंख्राबो जानो हागौ खेंख्रा नङैबो जानो हागौ नाथाय मोननै साइड मोननैजों बेरा मोननैजोंबो फारनैजोंबो जुदि गोरोबस्लायनानै ना अनज्लायनानै खालामोब्लासो बेखौ सुख सान्ति गोजोनै मावफुंनो हागोन जुदि बेरा फारनैजोंबो गोरोबज्लायनाय गैया बेखौ थार सारा मावफुंनो हानाय नङा बेयाव गोजोननायबो थानाय नङा गोजोननायनि जायगायाव असान्ति फैगोन आरोखि ना मा होनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' आसा खालामो जोंखोल बसुमतारिया बे कमेन्टनि गेजेरजों गावनि कमेन्टनि गेजेरजों आरो बे बाइबेल सिरिनि गेजेरजों माबा मोनसे मिथिनो मोनदों आरो सोलोंदों होननानै आं मिजिंथिहरबावदों बेजों लोगोसे जोंखोल बसुमतारि जों बयबो आरो जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनोसै थ' बेखौ मोननो हागोन बोसोन बिजाब 23 बालामनि 10 सिरि Proverbs chapter 23 verse 10 आरो बेयावबो हा सिमनायनि खोथाखौनो बुंदों जेब्लायबो गोजाम सिमनाखौ दाना एबा मावरियाफोरनि हाखौ सेनानै दाला मिथिबायना जेब्लायबो गोजाम सिमनाखौ दाना आरो मावरियाफोरनि हाखौ सेनानै दाला होननानै बुंदों बाइबेलाव माब्लाबा जों मानसिया बेबायदि जायो ना बिस्रा रावबो गैखायालै जेबो खालामनो हाखाया एसे बारायनानै लानोसै होननानै नाथाय बियो इसोरनि सिगाङाव गोरोन्थि नुजागोन आरो बेखौ मा इसोरा सोरबा सासेनि गेजेरजों बिथांखौ हमगोन बेखौनो दिनै बाइबेला जोंनो फोरोंदों आरोखि थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारैनो बे बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय सोलोंबाय जे हा सिमनायनि सायाव जों ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला मा बुंदों जोबनायाव बेखौनो बुंदों जे मा होननानै बुंदों जेब्लायबो गोजाम सिमनाखौ दाना एबा मावरियाफोरनि हाखौ सेनानै दाला होनना बुंदों मिथिबायना मावरियाफोरनि हा बा हा सिमनाखौ सेनानै दाला अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नङाब्ला इसोरनि सिगाङाव गिदिर गोरोन्थि जागोन आरो बे गोरोन्थिया नोंखौ खैफोदाव खोख्लैगोन जोंखौ खैफोदाव खोख्लैगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' आसा खालामो जेसेबांनाखि दायो जायफ्रा आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ जोंखोल बसुमतारिजों लोगोसे जों बयबो मिथिनो मोनबाय जे गोजाम हा सिमनाखौ नारनो मोना बा बारायनो मोना होननानै नायगिरि साफ्रोमखौ फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो मिजिंथिहरबाय आरो आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै गोजोनबाय आरो जुदि नोंथाङा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामगोन लाइक खालामगोन आरो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै मिजिंथिहरनानै दिनैनि गुसुं भिडिअखौ बेयावनो दोनबाय गोजोन्थों खुलुमबाय